So guys, जोङो मानो YouTubeआव भिडिअ होनो हायाखै नोंथांमोननो एसे फोरमायनो होननानै फैबाय आरोना जोङो थ' दा बेखौ बाबाया एसे सुंद'यै बुंलांगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। Hello guys, welcome back to Jinebi Vlog. दा नोंथांखौ जिनेबि ब्लग आं बयखौ बरायनानै लाग्रोबाय। जोङो गोबाव सम भिडिअ होनो हायाखैमोन आरोना। बे भिडिअ होनो हायैनि जाहोन दंमोन माखासे। जोंहा जोंनि बिमाया 1.5 माससो जाबाय लोमजानानै थानाया। 1.5 मास लोमजानानै थाबाय हस्पिटालावनो गोबाव सम थानो गोनां जादों। 28 दिन नार्सिं हमावनो थानो गोनां जादों। बेनिखायनो भिडिअ होनो हायाखै। बायदिसिना जेंनानि थाखाय भिडिअ होनो हायाखै। माखासे लोमजानायनि जाउननि थाखायनो होनो हायाखै। दा लोमजानाया एसे गुवाहाटीयाव ट्रिटमेन्ट लानानै एसे मोजां जानायलाय दा जिखिजाया न'आव सफैबाय। दा जोङो बेमारिया एसे मोजां जानायखाय एसे देहाया राफोद जाबोनायखाय जोङो होनो हायै भिडिअफोरखौ जिखिजाया होफिननोसै। जोङो गोबाव सम भिडिअ होनो हायाखैमोन। दा बेखौ जोङो दिनैनिफ्राय जा होलांनो हायो बेखौनो होलांबाय थानोसै। नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो सोरबाफोर जिनेबि ब्लगखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो साबस्क्राइब खालामनानै दाथा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। गिबियावनो नटिफिकेसन मोनबाय थानायनि थाखाय बेल बुथुमखौ सुनानै हो। दा गोदान बोसोरनि बयखौबो 2025 मायथाइनि गोदान बोसोरनि बयखौबो हामलायनायजों लोगोसे अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दा मा होनबावगोन, जोङो गोबाव सम भिडिअ होनो हायैखौ एसेयावनो जोङो होनबाय। आरो गोबाव सम भिडिअ होनो हायैनि थाखाय नोंथांमोना दि रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै होआखै। मानो होनोबा साबस्क्राइब खालामनानै होनाय माखासे मानसिफ्रा बिदि दंबावो आरो जिखिजाया जों बिराद गोजोननाय मोन्दों। जाहाथे गोबाव सम 1.5 माससो जों भिडिअ होनो हायाखै होनब्लाबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होआखै। रावबो खालामनानै होआखै। बिनि थाखाय गोजोननाय थाबाय। जोबथारनायाव खनसे खावलायबावबाय, जिनेबि ब्लगखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो उनाव नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो बायदिसिना जोङो ब्लग होयो। जिखिजाया न'नि ब्लग बा खेला दुला बायदिसिना मेल मिथिंनिबो जोङो ब्लग होयो। आरो बेखौनो होननानै नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि बयखौबो खनसेबाव अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आनान गसाइनाव बयखौबो जाहाथे मोजाङै मोजां थानो हायो बेखौ आर'ज गाबनानै दिनैनि जोङो मानो भिडिअ होनो हायाखै बे एसे सुंद' बुंथिनायखाय बेयावनो फोजोबनानै होबाय। गोजोन्थों।